गोदाव नंगौना नङा खोन्थाहरदोब्रा एसे गासिबो मुदुमफुला बिराद गिदिर जाबाय आरोना नै जानो दोननायमोन बेखौ जानो हानोसै जोङो थाइसेल' हानगोन आरोना बे थाइसेखौ गाबोन समफोर जानोसै नैबे थाइसेखौ हानग्रोसै गिदिरखौ थाइनै दंखायो गिदिर नैबे गिदिरसिनखौ हानसै आरोना नैबेसिनखौ ओरै आखिथिंजायनिखौ लेफ्ट साइडनिखौ हानग्रोसै नायलाय गाइस हानखांबाय आरोना बेसेबांबा गिदिरखा नायलाय 2 केजिसो जागोनदां 2 केजि जायाबाबो 1 केजियाथ' दंखायो बेयाव एसे बिफाङाव दंबावो आरोना नैबेयावनो नै एसे बेया आधा केजिफोर जागोन खोमा ओमफ्राय नैबे दा हाननाया 1 केजिफोर बिदिनो 1 केजिनि एसे बारगौमोन आरो लेबगासिनो आरोना लागायनोसै जों खाजि बरियानो बेखौ दा लेबखावगासिनो दासो जानाय नायग्रोसै आरोना माबायदि गोदै नंगौना नङा मोजां गोदै ओमफ्राय अखा हानायखाय एसे दै सुसु मोनजायोना बिदि एसे मोनजाहांदों आरोना ओमफ्राय जिखुनु गोदै मोजां फुरा गोदैखा खाजि लगायना होग्लायदो हागासिनो नै बिनानावा आरोना नैबे हागासिनो साला नाथाय मेंख्रख्रनो आयै एन्जर गुदुं खालामनानै फैदों फैनाय बायदि नुखाबाय दहायसो आरो मुदुमफुल हानो थिनजादों नालाय गामलासो जाखानोसै नै बिराद गिदिरखा मुदुमफुला 1 केजिनि बाराखा गामलासे ओंखारबाय नै मुदुमफुला लगायसै आरोना जों गाइस नै गामलासेखा फाग्ला बायदि बुरजा जाबाय नै गामलासे मुदुमफुल खमैबाबो 1.5 केजिसो जाखागौमोनदां मुदुमफुला गोगोम गिदिरखामोन नालाय नै गामलासे ओंखारबाय आरोना बेसेबांबा बुरजा नालाय नै गामला मोननै लागुलायनांबाय आरोना नङाबा दा गोलैजोबगोन बे गामला मोनसेयाव लगायबा नै गामला मोननैयाव लगायसै आरोना हायगासिनो जोंना मादारा जानो नागिरनायफ्रा नायलाय रेडि जमनायफ्रा दासो सिखारनानै नायलाय दासो सिखारनानै नायब्रा मानसिखौ ब्रह्मसिया माव नुखाबाय गोदाव नंगौना नङा खोन्थाहरदोब्रा एसे नै नोंहालाय गोथाव नङा गोथाव नङा ये माबासो दै सुसुसो अखानायखाय गोदै मोजां आरोना जानो बानलुआबो थिगसे जाखादों बरियानो आबैनो दोनाखै बिफा बाबानो दोनबाय ओमफ्राय बिबैनोबो दोनबाय दा फैबा जाथोंसै नायग्राफोरनो माबा हरलाय जासिहरलाय जायोबा जानायावबा डेन्जार आरोना बिमाया जोंना गोगोमसो गाइस दिनैनि ओरैनो भिडिअआ बिदिनो इन्टारेस्टनि जों मुदुमफुल हानदोंमोन नालाय बेखौनो जालाबायबाय आरोना टाइम पासनो माथो खालामनो न'आव थानाय ओरैनो बिदि जालु जालाजों जानानै थायाबालाय मारै खालामनो गाइस नेक्स्ट भिडिअआव बिदिनो आङो कन्टिनिउ ओरैनो एसे एन्टारटेनमेन्ट आरो बिदिनो न'आव थानाय भिडिअ हगारबाय थागोन आरोना नायबा मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय एसे बाय बाय